Hello logoफोर नैबे समाव आङो मर्निं आङो साइकेल सालायनो नागिरदों स' नोंथांमोना नैबे समाव नायबाय थादो आङो बबे जायगासिम दिनै साइकेल सालायगोन बा आङो नैबे समाव हारसिं दङ आरो सासे लोगो फैगासिनो दङ बिथाङानो जाहैबाय मति बिथाङाबो आंजों दिनै साइकेल सालायगोन स' नायलांबाय था नोंथांमोना आङो साइकेल सालायलांगासिनो दिनै नैबे साइकेला आंना बोरायथार साइकेलाबो जोबोद थान्दा लोगोफोर बरिया नांदों साइकेल सालायनानै नै नोंथांमोना नाय भिउखौ जोबोद मोजांथार दा जोङो थांगासिनो दङ आथिंजाय ओरैबायदि मोजां भिउ नै बा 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 ओरैजाय सानानै ओंखारहां जाबाय गायनाय फुनाय गासिबो फ्राय जाफ्रामजोब्बायानो नै दुब्लिबारियाव फैजोब्बाय लोगोफोर नै आंजों मतियाबो सफैबाय स' नायलांबाय था नोंथांमोना जोङो साइकेल सालायगासिनो दङ नै साइकेला आंना जा बोराय नोंना गोदानथार नामा माथो गेग्रे गुग्रे गाबजोबा नोंनिया बा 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 मतिया नै जि स्पिडआव सालायखायो साइकेलखौ दा जोङो फुरा जोङो हाइरडसिम जोङो थांगोन दा आथिगासिम बिराद मोजां नांदों साइकेल सालायनानै आं हले बिराद मेंबाय नै आथिङा आंना जि रुमायजोब्बाय अ सार दे काम करियाছে ना दे ओरैबायदि सालायनो हायो नै मतिबाबो ओइ आखाइ गरला दिनलाय आखाइ गर हायालै गोरलैसैमोन एडजास्ट जायाखै गोबां साननि उनाव दिनैसो साइकेल सालायदोंना दा बेखायनो आखाइ हगारनानै सालायनो रोङाखै मा होनदों औ ओरैबायदि मेंदों हान्थुआ ओरैबायदि रेव रेव मोनजोब्बाय आथिङा रुमायजोब्बाय आंना हा गोजौ मोनसे औ Come Moti, बे गोजौखौ मानखोथारनांगोन नोङो ओंखारनो मोना दे खिन्थु बिराद गोजौ नैबे आथिगाद मोनहाङाव एसे पाहार टाइपनि दङ दा जोङो बे पाहार टाइपनि लामायाव जोङो साइकेल सालायगासिनो दङ दानो नै लगाव आइया आइदि आइयो I'm winner साहा फेक्टरि मोनबाय जोङो लोगोफोर नैबेनो फेक्टरिया ओरैबायदि हाल्ला जाखायो सालायबाथाय नैबेथिं गासैबो रुम गोजा ओरैबायदि मोजां नै दाबो बारनो हायाखै जोङो बिराद गिदिर आथिगादनि साहा फेक्टरिया ओरैबायदि मेंखाबाय नै नायनो हागोन नोंथांमोना जोबथारनायाव जोङो फुरा बागानखौ मोनफैबाय नैबेनो बागाना ओरैबायदि
साइकेल सालायबाय जोङो नैबेनो बेयावहायनो सानफ्रोमबो रबिबाराव बाजार जायो स' नायनो हागोन नोंथांमोना नै बे बाजारनि अबस्थाया माबायदि बिथिं गासैबो अमा रानजोबो अमा दाउ जिखुनु बुस्थुखौ इथिंजाय मोनगोन आरो नै बेफ्राव बाजार जाजोबो गस्ला लंपेन्ट जानाय लोंनाय गासैबो जिरादफोरखौ बिथिंजाय मोनो आरो नाखौ हरै साइडथिंजाय फानो नैबे साइडथिंजाय नाखौ बिथिंजायनो फानो दा जोङो फुरा बाजार गेजेरजों जोङो हाबबोबाय हायरड मोनबाय लोगोफोर नैबेनो मेन रडआ ओरै नै सोनाबथिं थाङोबा बाङालिपारा मोनहैगोन आरो बगामाथि थांनो गोसोबा बगामाथिबो मोनहैगोन आरो फुरा दैमाकुसि मोनहैगोन अदालगुरि मोनहैगोन बिराद मोजां नाङो लोगोफोर साइकेल सालायनानै जोङो मोनजोबो गुड मर्निं औ दङ दा एसे गोजानसिम जोङो हान्थिलांबावनि नायलांबाय था नोंथांमोना ओरैजाय नोंथांमोना नाय गासिबो साफा बागान गोजा दा जोङो नेचारेल बारहावाखौ दा जोङो जागासिनो दङ नैबेनो मेन साहा फेक्टरिनि थांनाय लामाया आगaya टि इस्टेट नैबेनो मेन रडआ बेजोंनो गासैबो माल माथाखौ लांलाय लाबोलाय खालामनाय जायो आरो एसे आगोलसिम जोङो थांबावनि नायनो हागोन नोंथांमोना बेसेबांबा समायना भिउ नै बेसेबांबा समायना आगयानि साहा बागाना माबायदि नांखो साइकेल सालायनानै बरिया बाय फ्रेस नांदों ना एकदम बिराद थान्दाबाबो गोलोमजोब्बाय ने मेंनाय मोनजोब्बाय आंथ' बिराद गोलोमजोब्बाय सिङाव बाबाबा गाज्रि गरम मोनो माथो साइकेल सालायबाबो जोङो नैबे समाव फुरा आगयासिम साइकेल सालायनानै मेंनानै जोङो दा नैबे समाव जिरायगासिनो दङ बे मतियाबो जि मोजां जिरायदों लोगोफोर जोङो एसे सापात बागानसिम जोङो दा हाबफैगोन आथिङानो रुमायजोब्बाय आंनिया बा बेबायदि आङो साइकेल सालायफेराखैमोन बिराद गोजान स्पिडाव सालायबोबाय दिनै फार्स्ट टाइम आथिङा एकदम रम मोनजोब्बाय बारा मेङाखै मेंबावाखै नै मतिया एकदम मर्निं जोङो नैबे समाव आगयाव दंफैयो आङो एसे एक्सारसाइस खालामनि मर्निं वाकनि बिराद मेङो लोगोफोर एक्सारसाइस खालामफेराना जोङो एक्सारसाइस खालामनो नागिरदों दा सोर हायो बारा आंना साइकेला बोरायबाबो बिराद सिरि खारो लोगोफोर नाथाय नैबे मतिनि साइकेला ओरैबायदि गेर गुरगेर गाबखायो मतिनि साइकेला आंना खिन्थु बिराद सिरि खारखायो नै जिबौआ
दा बिथिंजाय जोङो ससे सालायबोबाय जोङो नैबे समाव आथिघाट साहा बागाननिफ्राय जोङो न' फारसे जोङो हान्थिलांफिननोसै ओरैबायदि फ्रेस नांबाय दिनै जोङो साइकेल सालायनानै नों माबायदि नांखो मोजां नांदों ना फ्रेस नांदों ना दा लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियानो नेक्स्ट भिडिअआव फिन खनसे लोगो मोनलायफिनगोन स' बाय बाय लोगोफोर बाय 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 love you all. बाय